हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों गासैखौबो बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दिनैबो जोबजासिम नायलांबाय थादो बिदिब्ला आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय स्टार्ट खालामलांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला लोगोफोर थुदो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ना फिसा बोथिया ना थुरिना आरोना दाखालि गुरदोंमोन जिरायना दोन्दोंमोन आरोना मानैसो ओमफ्राय दायोहाय आं बेखौनो थालिरजों आलुजों संनो नागिरदों दिनै थालिरदो ओंख्रि जानोसै लोगोफोर पापर लोगोफोर आङो थालिरखौ लेमनानै हाना सुखाजोबना लाबाय रेडि खालामखाबाय ओमफ्राय नै पापर एवग्रोबाय सारायाव थाव दंखायो ओमफ्राय नाखौ सेरनोसै ओमफ्राय नै नाखौहाय सेरनोसै नाखौ एवफ्रामखांबाय बारा नङा आरोना एसेल' नाया थेवबो ना फिसा नालाय गोथाव जागोन बेयाव होलानोसै दाखालिनोमोन नालाय दाखालिनो जाखांनानै जिरायनानै दोननाय आरोना मानैसो ओमफ्राय नै थालिरखौ सेरनोसै नै मेगी गथ'फोरनो मेगी बानायबाय माने थालिराबो जारो जाबाय आरोना लोगोफोर थालिर ओंख्रिया एकदम थास' बायदि माबा जायो आरोना लाथा लाथा जायो बेबायदि जानो मोजां जायो मोथो मोथोनो adekku kan आथिं माखाबाव नोंनो नांगौ बेनि खासेया मानबायलांबाय टाटा जा मेगि जा थाबाय जा मेगि जानो खिथिनाय इयो सोलिलाय सोल आमोन टेस्टी ने बाबू टेस्टी थालिरखौ नाफ्रुनोसै एसे नै रुइबाय आरोना नाफ्रुनोसै नै थालिरखौहाय नाफ्रुजोब्बाय आङो ओमफ्राय मोजां जाबाय आरोना लाथा लाथा जाबाय ओमफ्राय आं दायोहाय नाखौबो होनोसै नाखौबो होबाय गथा जांबाय आरो लासैनो आरो गथा जाबावगोन थालिराबो थास' बायदि आरोना मोथो लासैनो माबा जालाङो गथा मोनसे दसे गोबाव गोदौसै नै लोगोफोर मोनबाय खांनोसै गथा जाजोबगोन नङाबा दायो
सुगाबा आरो जाबावगोन आरोना लाथा जाबाय ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ओमफ्राय मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो आरोना बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय